मेसेंनि आबाद दैज्लांनि आबाद जोब्बाय फुग्राफ्रा मेंजोब हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोना थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंहाबो दासान्दि मोजाङानो आरोना लोगोफोर बहुत मोजाङाव फैबाय ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर आङो आथुर बिथुर जि जोम स्र स्रा फुंनि जाखां लोंखां फोथाराव ओंखारफैलायबाय आरोना लोगोफोर बिराद आथुर बिथुर ओमफ्राय आङो माने इन्ट्र'खौहाय फोथारावनो होफैनाय जाबाय आरोना लोगोफोर मानो होनबाथाय मटर बेसराथ' फुखांबायानोखा नङा होमबा लोगोफोर 4 बिगा ओमफ्राय आरो दुन्दियाबो दंबावोसो ओमफ्राय आं बेसराव गेजेर गेजेर माने बोराया मटर होदोंमोन लोगोफोर बे मटरखौ माने मोसौआ जाजानो गिनानै मोसौखौ माने जाजानो गिनानै ओमफ्राय फिथाइ रानायखौ नै खानो फैबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय फिथाइयाबो बांद्राय रायाखैमोन अब्लाबो रायाब्लाबो माने लांनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेसरखौ बुथुमबाथायथ' आरो मोसौनिसो आदार जाखागोन नङा होमबा लोगोफोर इखौनो माने फिथाइखौ रानायखौ खाना लांनो होननानै फैब्रबथारबाय आरोना लोगोफोर नै इ फिथाइयाबो रागाम रागाम दंसाबो मा होना गारनो आरोना ओमफ्राय दायो रास्लाबाबो मास्लाबाबो जाबाय आरोना बेसरखौ फुना होबाय नालाय दङब्रा गोरा गोराखौ खाना लां रानायखौ खाना लांब्रा नोंसा फै नोंखिजा फै खाना ला गोरा गोरा बाथिसे मोसौआसो सोलाहरजोबगोन इयो दुन्दिया थादो माद जादो गाबोननो मोसौ होबा मोनजानायानो नङा मटर खाग्राया लोगो जाफैबावदो र' लोगोफोर नोंखौनो खिथादां आइ बिखुमजो रांगावलिया मटर खानो लोगो जाफैबाय आंजो मा गामसा सोंनो आरोबाव खेथिया जोबागौ मानि ना ओइ दुन्दिया जोंहाना माइ जादोंहाय माथो एख'आनो जायाखै मोसौआसो गाग्लिजोबसिगोन खोमाहाय बेथो आङो दुन्दियाखौनो फोजानो बाथारदोंमोन बोरायानो अख्राथाराय बेथो मा खि मोनजानो दुन्दिया फोनांगौ इयो दा नै बेसर माखा रानजोब्बाय इखौ माखा लांना होबानो मोसौआ होरो होनलायनांसिगोन नोंसाबो नेनांगोन आरो नाय नेगासिनोबा बोराया हाजिरा माव मोनाखै दिल्ली माबानो दिल्ली नामानोसो गामसा जरा सुदां दिनै बिबाय थानायखाय 800 सोरनो लांदों सोरबा बिदिनै लोगो दाखालि दानाय ग्राबखौ मोना नङा मोनसाबबायहाय लोगोफोर नै बुजायैनो मोनबाय आरोना इनिफ्राय माने ओरैनो बायना जास्लायस्लाय बेखौनो माने थेपा लेपाबाबो जाहैसाबनोसै ओमफ्राय न' गाहायाव एसे होलांसै नै मोना नङा मोनसाबबाय आरोना इखौनो गारनायमोनबा मोसौखौ जाहोनायमोनबा मा जागौमोन आरोना लोगोफोर नै लाना थांसै थौ गासिबोथ' गरमथार सान्दुंआव थौ दसेनो बोथोरनि अबस्थाया गाज्रि जानानै लोगोफोर माबार बेसरखौ नों हागौ ना आं हागौ हाथा फेथा थिखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै फिसालाफोराबो माने एगजाम गैया नालाय बिथांमोनखौबो माने इसोरखौबो एसे हेफाजाब लाबाय दा आरो बोथोराबो एकदम गथारनिसो नै लोगोफोर गबायानो दं थरफा थरनै ओमफ्राय नै बियानैमोनबो दङ बियानैनाबो माने मेट्रिक फाइनाला मैयायो जोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन बेखौनो बेसरखौनो एसे थिखांदो ओरै होननानै थिनबाय आङो बेनिफ्राय दब्लायसे हाबाय आरोना लोगोफोर बेसराबो जाया नङा बिराद जादो ओमफ्राय दायो थिखांख'नो हागोन ना हाया नायनोसै आरोना लोगोफोर गबायानो दङ दाबो थरफा थरनै दे माबार हास्लाबगोन ना हास्लाबलाहाय जावैसो जावैसोआसो मिथिगौ आरो बिजामादैयासो मिथिगौ आरो थिखांनो हागोन ना हाला इ माखायानो ओइ नै इसोर अखायाथ' गहांथार जाथारबाय नै अखाबाबो रोगानांसिगोन उफाय गैयाना जावैसो दे माथो खालामनो मालाय बोथोरखौथ' जों हमथानो हायाना मालाय गावबा गाव बोथोर दे बेटाफोर दे नैखिजाय आरो खावसे रोगागासिनो दं आरोना लोगोफोर नै लुन जाबाय आरो इ जाबाय आबानि दै लोगोफोर आबानि ओमफ्राय आइ आबा ओमफ्राय बिबनांमोन गासिबो जमा रोगागासिनो दं नै इ बायसा इसाबो नै हायाखै आरोना खावसे दङ इसानाथ' मार्क बुजा नै 4 बिगा नालाय ग्लामथार इ माखाया नै भाराफोरखौनो लायदो अबेयावथ' प्लास्टिक मोनख'बाय थानो भाराजोंनो खोबनांगोन आरोहाय उपाय गैया दानो अखायायनो आरो मिसिं मोननायबाथ' थाला जासिगौमोन दा मिसिंखौनो अबाव मोनगोन सेलायलायनायसो बिराद सेलायलायनाय बेथ' मैयानिफ्रायनो नाबाबो नाख'नो हायाखै बेसेराफ्रा
मिसिङा मालाय बहा मोनबावनो ना लोगोफोर ओमफ्राय दायो ओइ आइ बिखुमजो रांगावली लाहाबो बुथुमना दोनबाय ओमफ्राय लोगोसे आबा लाहाबो बुथुमबाय जोंहाबो बुथुमबाय दा खोबनोसो प्लास्टिक गैया आरोना ओमफ्राय भारा सारा नागिरनायनि एसे बेबस्था लानांसिगोन आरोना लोगोफोर बोथोरनि आबादखौ बोथोराव मावना लायाबाबो जाया दा नै बुस्थुआबो जाया नङा जादोंमोन खस्थ'आसो बारा जाबाय आरोना मेसेंनि आबाद दैज्लांनि आबाद सोलिनांसिगोन आरो बिदिनो साख्रि गैया बाख्रि गैया ओमफ्राय लोगोफोर आङो साहा लांनो होननानै आथुर बिथुर खारबोथारलायबाय आरोना लोगोफोर साहाखौबो माने खामानि मावग्राफोरा जि आथुर आथुर बिखायो आरोना माबार माने लायनो होलायबाय आरोना 10ता बाजिबायमोन नालाय 10ता ना 10:30 जाबाय खोमा ओमफ्राय लोगोफोर आङो नै गाइखेर फुवासे बायना दोनफैखादोंमोनलै लोगोफोर न'नि गाइखेराथ' ओंखारखाया नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो गाइखेर साहखौ गथा फुदुंसै इनिफ्राय मिथाइखौ माने दखानावनो मोनगोन दखानाबो माने खाथिथार नालाय खामानि मावनायनि ओमफ्राय आङो फुदुंबाय थानोसै लोगोफोर होमबा खामानिफोरानो जि हेंसो फेंसोहायना लोगोफोर मेसें बोथोरनि खामानिबाबो बेनो दैज्लां बोथोरनि खामानिबाबो बेनो दायो एकदम बोथोरनि थाखायनो हांसो मावनांगौ जाहैबाय आरोना उपाय गैया बोथोराबो माने माब्लाबा मोजां माब्लाबा गाज्रि आरोना लोगोफोर अथक थायै थाबाय दिनैयो मा होनो माइ हानाय समाव हानायानो लोगोफोर अखाया जोंनिथिं माने एक थोबसेबो माने अखा गोलैयाखै आरो माइ हानायनिफ्रायनो जेब्लासिम माने मानसिफोरा माइ टाइम थुम हानानै माने गोजाव जुबहोलायदोंना दैबानाजों दे नोंथांमोननो खोन्थादोंमोन आं दैबानाजों माइ मोथिया जाना गोजौआव लांजोबदो ओरै होननानै बे दिननिफ्रायनो माने अखा थोबसे गैयाहाय लोगोफोर ओमफ्राय नै दासो बेसरनि थाम थुम फुनाय बेसर फोराननाय समावसो माने अखाया दोमैदो आरोना जोमै जादो माने थफा थफा गदोआनो ओमफ्राय अब्लाबो माने ज्राम गथ'वाखै आरो Halo. आलुखौ नाङा नोंबाय था Nasi layo. Oh, halo. Kerja kau. Iya. Oh, kalau. लोगोफोर ओमफ्राय नै आथुर बिथुर आङो फोथारनिफ्राय फैनानै नाखौ लाफाखाबाय आरोना फोथारावनो माने दारि गोलावफोरा फाननो फैदोंमोन नालाय लोगोफोर गामियाव ओमफ्राय बेयावनो फोथारनिफ्रायनो लांफाखानोसैहाय ओरै होननानै लाबोनाय जाबाय आरो ओमफ्राय बेखौनो माने थारुनजों आलुजों ओमफ्राय नाजों संनोसै दै लोगोफोर बिराद माने गथ'फ्राबो खामानि मावगासिनो दङ नालाय ओमफ्राय सावरिफोरा माने गिदिर सावरिफोरबो दङ ओमफ्राय बेखौनो माने एसे संनोसै ओमफ्राय मा संबावनाय जायो नायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बानलुखौ एसे देना लाग्रोनोसै नाखौ बरिया एवफ्रामना लाखाबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो थास'खौ होना हरबाय दासान्दि माने देहाफोराबो बांद्राय माने मोजांथारबो जाथाराखै आरोना मोजांथारबो बुंनो हाया आरो गाज्रिद्रायबो बुंनो हाया आरोना मिडियामाव दङ बेनिफ्राय खायसे आगैमोना खायसे फंबायमोना होनहरदो आरोना आब' नोङो रेस्ट लानांगौमोन एसे रेस्ट लाथ'नांगौमोनसो दायो ओरै होननानै बुंदोंमोन आरोना बहाथो रेस्ट लानो मोननो आगै दायो फोथारनि आबाद ओमफ्राय बिदिनो मा मावनो न'खरनि खामानि दाउ अमानि खामानि रावबो माने मावसग्रा गैया हिनजावफोर गैया दायो हारसिं जाबाय नालाय आंहाबो बिराद खस्थ' जायो आरोना ओमफ्राय नायनाबो थानो हाया बेफोरबायसानो दाथ' आरो फोथारनि दावहा जेसेबां खामानि आरोना फोथाराव दायो लोगोफोर बिदिनो आरोना दहायथ' खोन्थाखांबाय नोंथांमोननो बोथोराबो गाज्रिखा होननानै ओमफ्राय दायो उपाय गैया ओमफ्राय मेंग्रोम मोनफैलायो आरोना देहाफोरखौ बिराद रय थरय मोनो अब्लाबो माने बिराद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो खामानि दामानिफोरखौ मावसै आरोना लोगोफोर रावबो गैया नालाय लोगोफोर जि समायना मोनखाबायहाय नै आंनि थारुन ओंख्रिया लोगोफोर ओमफ्राय आङो दुन्दिया गोरलैखौ मुथासे फरा होना हरखाबाय आरोना ओमफ्राय जि दसेनो रेबे मोनदो आरोना थारुनाबो ओरैबायसा साफामोन लोगोफोर रेबे मोनजोबदो आरोना खायसे माने थारुनफोरा मोननो नागिरा होननानै बुङो आरोना ओमफ्राय आंना हले नै जि बरिया मोनखादो आरोना थारुना मोजांमोन खोमा लोगोफोर ओमफ्राय ओरैबायसा मोदोमफ्रु गोमो संबाय आं लोगोफोर मोनबायबो ओमफ्राय लोगोफोर आङो नै बिलाहि फिसाखौ माबार खाना लाबबाय आरोना लोगोफोर आङो माने बिलाहि फिसाजों ना गोरान संनोसै आरो ओमफ्राय आङो बिलाहिखौ बांद्राय माने गोखै जागोन आरोना बिलाहि फिसाया ओमफ्राय आंथ' जाया इखो बिलाहि फिसाया बांद्राय माने गोखैद्राय जायो इनिफ्राय नै ना गोरानजोंनो माने एसे दंमोन आरोना गुन्द्रा मुन्द्रा गोदोनि माने गुरनायमोन लोगोफोर ओमफ्राय बेखौनो आङो हाजिराबो सासे दं नालाय लोगोफोर ओमफ्राय लोंनाय जानायाव आरो थोआ जागोन ना भाजा पुराफोरा ओंखायनो माने नै सामब्राम बिलाइखौ सेरना लाग्रोबाय आं खामलायलांबायसो बोथिसे आदार होलायबाय आरोना लोगोफोर नै
ओमफ्राय जि बायसा गोथाव होखाबाय आरोना अमानिबो स्पेसियेलि अमानि थाखायबो सानजौफुनि ओमफ्राय मासेखौ खाना दोनदो दै लोगोफोर इ मासेखौथ' आं नोंथांमोननो भिडिअ माने खोन्थागासिनो दंखायोमोन बे मासेया माने बुन्दासो नागिरनानै ना मानानैथाय जायखिजाया बिराद माने गाराय गिदिर जादोंमोन आरो दासो एसे सेमबाय नै दासो एसे हामबाय ओमफ्राय नै बिथांमोना आरो मातबर गोजा इसोरो बुन्दा खासि गोजा ओमफ्राय नै बिथिंजाय बिमायाबो फिसायाबो जि किउट जाथारबाय आरोना लोगोफोर समायना समायनानो तु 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 पुतु पुतु लुतु पुतु लुतु पुतु लुतु पुतु एसे 9तासो जाबावनायमोनबा 10तासो जाबावनायमोनबा बेसेबां माने गोजोननाय मोनगौमोन आरोना माथो खालामनो आरोना उपाय गैया दायो इसोरा हरबाय जेला जिखिनि हरदों बेखौनो नाजावनानै लानांसिगोन आरोना बुन्दाया मानैल' लोगोफोर बेनिफ्राय बुन्दिया माब्रै मानि आरोना ओमफ्राय जि बुलां बुलां जाबाय नै सप्तासेल' जाबाय लोगोफोर अमाया दिनैदो सप्तासेल' जाबाय नै ओमफ्राय लोगोफोर आंना बिलाइ फिसायाबो जि बरिया मोनखाबाय आरोना मोदोमफ्रुफ्रु खुदैयासो स्रा गलायलायथारदो आरोना ओमफ्राय नै जारोमरोमनो बेसेबा साद जाखाबाय लोगोफोर ना गोरान मानैसोखौ आङो गोदि मोदि दंमोन नालाय बेखौनो माने होदलाना होबाय आरोना लोगोफोर नै जि टेस्टि मोदोमफ्रुनो गोखै गोखै दाबायदियाव माने सानबा गोलाव जाबाय नालाय लोगोफोर गोखै गोलाफोरखौ गोसोखांसै आरोना ओमफ्राय नै जि बरिया जाखाबाय लोगोफोर ओमफ्राय नै आङो लाव बिगुरजों ओमफ्राय खख्लिं बेगर ओमफ्राय लोगोसे मटर बेगर आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो लावखौबो जायो माने बिगुरखौबो गारा देहाय लोगोफोर नै बोरैबायसा माने मोजां मोनो आङो लाव बिगुरखौ ओमफ्राय आंजों लोगोसे माने फिसाफोराबो बिराद मोजां मोनो आरोना बेफोरबायसा फ्राय एवना होबाथाय ओमफ्राय मोनबायबो नै लोगोफोर ओमफ्राय दुन्दिया एसे हालाना होबाय आङो ओमफ्राय जि बरिया जाखाबाय नै लोगोफोर ओमफ्राय एसे फुदांदां नुबाय आरोना लाइटबो गैया नालाय लोगोफोर लाइटबो थांना होदो ओमफ्राय मोनबाय नै जि बरिया नुखाबाय जादो दे जावैसो गुसु गोला जालायलांबाय गुसु जालायलांबाय जागौ जागौआवनो फिसा जाहांनायानो हरबाय माने